सिनायथिखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जों गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय जिउनि लोगो। बे बिजाबा गांसे जाफुंसार जिउनि लामा दिन्थिनाय बोसोननि जथाय बिजाब। बे बिजाबखौ बर' राव दानस्लायदों एबा सोलायदों कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय केकवाटी गामिनि हिमेन बर'आ। नाथाय दुखुनि बाथ्रादि दिनै राव दानस्लायगिरि बिथां हिमेन बर'आ जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा 2021 मायथाइनि 18 मे खालि COVID-19 नाख्रेबनायाव बे मुलुग संसारनिफ्राय अबथिरायै बिदाय लालाङो। बिथांनि अबथिरा लालांनायाव दिनै बर'नि थुनलाइ फोथारावबो मोनसे सुफुंख'नो हायै खहा जाबाय। बिथांनि राव दानस्लायनाय बे जिउनि लोगो बिजाबा गांसे बेसेन बहरा बिजाब। बिजाबा नुनायाव फिसाब्लाबो नाथाय जोबोद बेसेन बहरा। जाय बिथांमोना बे बिजाबखौ फरायखांबाय बिनि बेसेनखौ एसेब्लाबो बुजिनो मोनखाबाय होननानै बुंजायो। आरो जाय बिथांमोना दासिम बे बिजाबखौ फरायाखै बिथांमोना बे बिजाबखौ बबेबा मोनोब्ला फरायथार। बिजाबनि बेसेना 10 रांल'। बिजाबनि बिलाइया 26 गासै। बे बिजाबखौ गिबि फोसावदोंमोन 2013 मायथाइनि फेब्रुवारि आरो नैथिखौ 2015 मायथाइनि जानुवारि दानाव। थारैनो बे बिजाबा गांसे जोबोद बेसेन बहरा बिजाब। जाय बिथांमोना बे बिजाबखौ दासिम फरायाखै बिथांमोना बे बिजाबखौ बबेबा मोनोब्ला फरायनो दाबाव। बे बिजाबा नोंथांनि जिउ दानायाव एसेब्लाबो थुलुंगाखांहोगोन होननानै बुंजायो। बे बिजाबनि गुबै लिरगिरिया डक्टर पार्थ चट्ट'पाध्याय। बे बिजाबखौ बर' राव दानस्लायदों रुंसारि हिमेन बर'आ।